दिनै जों रावबो फिथाइ थायै बिफांखौ गाया। फिथाइ थायै बिफांखौ गायनानै जेबो लाब गैया। दिनै जों बयबो बे बुहुमाव फांफा फांफा बिफांफोर आरो बे बाथ्राया खुनु गोदान नङा, नाथाय बेखौसो गोसोआव ला। फांसे बिफांखौ बेनि फिथाइनि थाखायसो सिनाय मोनो। बे माबादि बिफां? दिनै नोंखौ सिनाय मोनगोन नोंनि आखल आखुनि थाखाय, नोंनि रायलायनाय, नोंनि स्वभाब, बेफोर गासैबो नोंखौ सिनायथि होयो नों माबादि मानसि एबा माबादि बिफां, फिथाइ थायग्रा ना फिथाइ थायि। दासिमबो जुदि थगायबाय थायोबा, गाज्रिखौनो जाबाय थायोबा, लोंबाय थायोबा, गाज्रि बाथ्राफोरखौनो बाहायबाय थायोबा, बुंबाय थायोबा, गाज्रि सैताननि खामानिफोरखौनो मावबाय थायोबा, मिथि अब्लाना नों फिथाइ थायनो हायाखै। आरो गोसोआव ला, रुवाया बिफांनि गुदियाव नांनानै दंखायो, दानस'नानै अराव गारसननो थाखाय। बोसोनाव बुंदों, बिफांफोरखौ दानफायनो रुवाया गुदियाव हरखाजाबाय। मोजां फिथाइ थायरोङि बिफां फांफ्रोमबो दानफायनानै अराव गारसनजागोन। दिनै नों जुदि बे सैथो इसोरखौ सिनायबायबा, मोनबायबा, नोंसो बे सैथो इसोरनि सिनायथि होनांगौआ, नोंसो बे सैथो इसोरखौ साखि होनांगौआ। नाथाय नोंनो जुदि जेब्लायबो थगायनायजों, निसा जिनिस बाहायनायजों, गाज्रि खामानिफोरजों गफबनानै थायोबा, सानसे गाबनांगोन नों बिखा सौयै सौयै, मानोना सानसे हिसाब हैथारनांगोन। बिसारनि दिनाव गसंथारनांगोन, रावबो सासेबो गवा। बेनिखायनो दिनै नों गावखौनो साननानै नाय, फिथाइ थायग्रा बिफां ना फिथाइ थायि बिफां। नाथाय गोसोआव ला, फिथाइ थायि फांफ्रोमबो बिफांखौ दानफायनानै अराव गारसननो थाखाय रुवाया गुदियाव नांनानै दंखायो।